सनाफोर आं दिनै मैथाजों नाजों संनानै जानोसैलाय नायलांबाय थादो नै नाखौ होसनलायबाय सान्दुं गोसा मैथा ओंख्रि जानोसैलाय सनाफोर नायलांबाय थादो सनाफोर दे मैथायाबो नै एसे गोखै जानायनि मैथाखौ बुरजा लाबाय बाराद्राय मस्लाखौबो जानो मोजां मोना आङो एसे गोखै जानांगौ नाया एवगासिनो दं नै लोगोफोर नाखौ खांबाय दाना मैथा होसनसै नै थावा बुरजा जाबाय सामब्रामजों बानलुजों देनानै थावनो होसनबाय मैथा होसनबाय लोगोफोर मैथाखौ एरग्लिनानै लानोसै नाखौ खांनानै दोनबाय दा एरग्लिखांबा देखायनोसैलाय सनाफोर संबाय थानोसै नायलांबाय थादो मैथाया जोंनि क'क्राझारावसो बिजौ बिजौखौ खायो मानसिफ्रा हरै शिबसागरथिं माबा देन्था गोलाव गोलावसो हास' हास'सो फानो ओंखायनो न'आव फैबासो जानो मोजां मोनफैथारो आङो हजोंबाथ' माबा बोरायखौबो फानफायो नै लोगोफोर एरग्लिनाया जाबाय दै होसनबाय सनाफोर नै नाखौबो होसनखाथारनोसै नाखौ दाखिनि खोबनानै गोदौहोनोसै ग्लाब ग्लाबनो दाखिनि खोब्बाय नै आंना मैथाजों नाजोंआ मोनबाय सनाफोर नायलांदो नै नायनानै माबायदि नुदों कमेन्टआव जनायहरदो सान्दुङाबो गोसाथार नै मैथाजों नाजों ओंख्रिजों ओंखाम जाथारनोसै आङो मोनबाय सनाफोर माबायदि नुदों कमेन्टआव जनायहरदो दे मैथाजों नाजोंखौ खुलुमबाय लोगोफोर आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो हरनानै आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय आरो जायफ्रा गोदानै हाबफैगोन बिसोरबो अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामनानै होलांगोन होननानै आं मिजिंथिबाय गोजोन्थों लोगोफोर आं दिनै मैथाजों नाजों संनानै सान्दुं गोसाखाय बेखौनो ओंखाम जानानै आंनि गोजोननायखौ लानो सानदों लोगोसे नोंसोरनोबो आं देखायलांनोसै गोजोन्थों आं बिदिबा जानायखौ सुरु खालामनोसै आं बिदिब्ला जानायखौ सुरु खालामसै दै सनाफोर नायलांबाय थादो आं दिनै बानलु बाथोनबो देयाखिसै नैबे मैथाजों नाजों आरो नैबे माबा थालिर बिबार मैखुनजों ओमफ्राय केसा सानाखौ सोमनानै एवनानै ज' एवबाय बेजोंनो आं जानोसै सनाफोर नायलांबाय थादो दे लोक्षिफोर नै नाया ओंखाम गुदुं ओंख्रि गुदुं सान्दुं गोसायाव आं ओंखाम ओंख्रि गुदुं नङाबानो जानो मोजां मोना
गुसुद्राय जाबाथाय जानोसै दे सनाफोर थालिर मैखुनजों केसा सानाजों गोथाव जाथारो माने केसा बुट मैथाजों नाजोंखौथ' बयबो मिथिखागौ माबायदि गोथाव जायोखौ बे आब'आ ओंखाम जानायखौनो होबाय थायोहाय नोंसोर थालिर मैखुन जायोना जाया थालिर मैखुनजों खासा बुटजों जानो एवनानै जानांगौ गोथाव मोनो सनाफोर मैथाजों नाजों जादों आं ओंख्रिखौ दस्रा समावहाय आङो बानलु बाथोन बा ना बाथोन लायो दिनै लायाखिसै मैथा दै नाजों मैथाजों नाजों सुरुबलायबाय जा गोखै जाखादोंलै जानायालाय सान्दुं गोसायाव लोंनो जानो मोजां जाथारदों गोथाव जाखादों हाबाब मालाय थिंख्लां गोमोन माबा माबि गोखै जायो नेमु थोङा सान्दुं गोसायाव आंहा आरो नै मैथाखौनो खैथांथां बिदि जाखाबाय लोंबावनोथां गोखैयानो गोदै मोनफिनलायनाय जादों
nè với cái thừa thế mẹ chồng cái nàng nào tức là phải đóng vào vậy ạ chả chụp thật bèn chả chụp xem giả chụp bay nơi giả không chụp bay vai लोगोफोर जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर हरनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ बाय बाय